लोगोफोर, नै दायो जों हाफ्लङाव दं आरोना आङो। ओमफ्राय रुमनिफ्राय ओंखारबाय आरोना। दायो जोङो हेंहें ब्रिज नाय ना मा होनना बुङो, बेहाय जोङो दायो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। नै नायलांबाय थाबानो जाबाय भिउफोरखौ। लोगोफोर, दायो आंहा हाफ्लङाव बेरायनो फैदों आरोना। नै सिनारिफोरखौ नायलाय। दायो जों जायगायाव थांगासिनो दङ, पार्क बेरायनो थांगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो नुगोन आरोना। बेसेबा गोबावजों दिनै आङो इउटुबनि थाखाय भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर। नै जायगाफोरखौ नाय, ओरैबायदि बरियाना। नै लोगोफोर, नोंथांमोनहाबो दाबायदियाव हाफ्लङाव बेरायनो फैयोब्ला अनलाइनावनो रुमफोरखौ बुक खालामना फैखा आरोना। नाबा माने मोननो नागिरा आरोना। गोबां हटेल दङ, थेवबो रुमखौ मोननो नागिरा आरोना। मानो होनबा गोबां जोंनि माबानिफ्राय बेरायनो फैयो आरोना, गुवाहाटिफोरनिफ्राय बिराद मानसि बेरायनो फैयो आरोना। रुमखौनो मोननो नागिरा लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोनहाबो फैबायोब्ला रुमखौ अनलाइनावनो बुक खालामना फैखा आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जों दायो बबेयाव बेरायनो थांगासिनो दङ। नै जायगाफोरखौ नायनो हागोन आरोना। नै दैया ओरै मोजां, ओरैबो ओरैबो न' बिराद मोजां आरोना दैया। ओमफ्राय दायो जों थांगासिनो आरोना ब्रिजखौ नायनो। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, ब्रिजआव मोनफैबाय आरोना। नै माबायदि नायलाय, ओरै पार्क दं आरोना एखेबो एनै ओरै पार्क। ओरैबायदि हाफ्लं एरिया, ओरैबायदि गुवार, ओरैबायदि गिदिर, ओरैबायदि मोजां सिटि लोगोफोर। जोंनि उदालगुरि बायदिया फात्ता मोनस्लाबा आरोना टाउनाव आरोना, मोजांसिन आरोना, बिल्डिं गोजा आरोना। नै लोगोफोर, आं थानाय हाफ्लं टाउननि खाथियावनो बियो आरोना लोगोफोर, माबाया ब्रिज आरोना। नैयो इयो खाथियावनो आरोना, आं रुम थानायाव आरोना लोगोफोर। बेनिखायनो बे खाथियावनो बेरायफैबाय। ओमफ्राय आङो दा बेलासियाव बिदिनो बेसेबां हायो हाफ्लं एरियाखौ बेरायजोबनो नाजानोसै, नोंथांमोननोबो देखायनो नाजागोन। नोंथांमोना नेक्स्ट भिजिटखौ नेनानै थाबानो जाबाय दे लोगोफोर। नै ओरैनो जास्ट सुंद'यै बानायनाय जाबाय आरोना। नोंथांमोना आंखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो सापर्ट खालामना होदो लोगोफोर। आं बेसेबांबा गुबुननि उनाव दिनैसो भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर। So thank you so much लोगोफोर।